ये पीस मेरा है ये असली एक्टर है मक्टन 3 किलो oh my god 3 किलो ini mayo bisa ba gubernur din supaya sana bye bye deh itu nahar ya welcome back to my channel. So kalau kau YouTube channel nonton guys, boy kau thabai so guys, dini yang se Hindi pun kenal lah, so ini kayak hal kasih mana deh. And guys, dini zahani no body kam party zahani deh guys, party mana guys dini zah pun na sadumna na free so na sarneo 3 kg ni masih bukuan ha mendeng so siko mun kerang guys so mundo pandem guys dini zeng zagan zara dini zagan na no so guys dini yang isi pani hang mudi isi mana isi gaza video bungunar nang isi Hindi bungunar so kasih mana deh guys, so ang video boleh kerang kasih guys. भैया उसको काट रहा है देखो पहले बार गाइस जिंदगी में इतना बड़ा हम मछली खाने वाला है वाओ मछली इतना बड़ा है कि देखो कैसा करना पड़ रहा है जुगाड़ देखो ओके गाइस दायो जोंनि नाया रेडि जाबाय नै दायो जों इखौ संनांसिगोन ओमफ्राय जानांसिगोन आलासिया दायो सफैगासिनो देखो हमारा मछली अभी रेडी हो चुका है देखो थोड़ा सा कटिंग चल रहा है एंड अभी हमें इसको बकरी को निकलना पड़ेगा घर से नहीं फालाफोरखौ लाखाबाय दायो ओमफ्राय दायो बोरमा दान्दल हैनो थांनोसै तो गाइस बहिन आरो आंनि टुटा हिंदीखौ कैसा लगा देखो हमारे बकरी को देखो अरे रो भाई जा रहा हूँ पहले के जों आंनि बोरमाखौ नायनो हे पाछे ओंखारबाय रुको मैं थोड़ा सा कैमरा में दिखा रहा हूँ गाइस देखिना जादों जोंहानि बोरमा जाबाय बिमा मेन बिमा सेकेंड बिमा थर्ड बिमा हंसे चलो हंसे हंसो चलो ओके चलो अभी तुम लोग आजाद हो रुक बकरी आओ बोरमा जाते ओरैबायदि खस्थ' ना माने मा बुंनो बिथि लांबा बिथि माने ओरैबायदि मा बुङो असेबो बोरमा जाते खौ खर गैखाया माने तो गाइस दायो जोङो बोरमाखौ दादल होखांबाय ओमफ्राय नै आबौ दादल होगासिनो ओमफ्राय गाइस नि जादों जाहानि हा ओमफ्राय जों दायो न' थांगासिनो ना जानो मछली खाने के लिए अभी हम घर पे जा रहे हैं चलो ओके दायो सुगासिनो नै जाबाय नै ओमफ्राय दायो जों जानोसै 2 hours later जाबाय आरो नै दायो जानोसै ओमफ्राय नैबे जाबाय only सेवालिनि अनला ये देखो सेवालिनि अनला ओमफ्राय नैबे 3 केजि बुआना हम जानोसै नै जा माया सफैबाय नै अरे मासे रोमान्टिक ले नै असली एक्टर है मक्टन मासे रोमान्टिक लायो आंहासो गाबनो ओंखारजोबबाय ओमफ्राय दायो जोङो मायुजों आंजों नै अमा आदार होनो थांगासिनो ओमफ्राय नै मायु बेसेबा गोबाव दिनसो फैदों जानो जा मायु टुबु मायु फै बे अमा आदारनि माबा मा होनो खालायफोरखौ लाखाबाय नै जा मायु भिडिअ बनायाखै दिनै ब्लग बनायगासिनो वीडियो में वीडियो बना रहा हूँ देखो यो हो तेरा नाम क्या है अहिंसा कुंवर ये मंथर है मंथर तो फिर भाई दायो ओमफ्राय गाइस देखो हमारा ये है पुखरी ओ दिखा रहा हूँ गाइस जानि पुखरियानो बेनो ओमफ्राय दायो आं अमा फार्मखौ देखायगासिनो र' गाइस नै जानि अमा फार्मा यहाँ पर एक है यहाँ पर 4 है 4 नैयाव दोङो बुन्दा देखो ओमफ्राय नैयाव दोङो बिमा ओमफ्राय दायो आदार होनसै गाइस आदार ओमफ्राय नै जानि फेमिलि मेम्बार्सफोरा जा किउट गासिबो हाय राउन्ड दे ओमफ्राय लोगोफोर दायो आदार होनोसै ओमफ्राय नै नैबे जादों पिग फिड बायना लाबोयो ओमफ्राय नैबे जादों गुन्दै ओमफ्राय दा इसोरखौ मिलायनोसै आरोना मिलायबानो आदारा जाबाय नायबाय थादो गाइस
थांबाय खालि थांसै ओमफ्राय दायो आलासि मेन आलासि फैगासिनो दायो मेन आलासि माने जा आदैखासै आरो हाबा जासिगोन ओमफ्राय बे हाबा जासिगोनखाय जानो लिंदों आरो एसे लास्टनि video me la gente. ¿Ande? Bye bye. Bye bye. Guys, dayo थांबाय आदैमोना ओमफ्राय आदैखौ भिडिअ लानाय जायासै आरो ना मानोना आदैया लाजिदों बिनिखौ भिडिअ लानो हायाखै बियो स' इनके भिडिअ लानाय जायासै ओमफ्राय गाइस दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरो ना स' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय एन्ड सोरबा चेनेलाव नुयोबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय स' गाइस लोगो मोनफिनसै गाइस नेक्स्ट इयुननि ब्लगजों लोगोसे स' बेनि थाखाय बाय बाय एन्ड हेभ ए गुड डे गाइस बाय बाय